खुलुमबाय लोगोफोर दिनै 9 थारिख दिनै आं भिडिअ लानो फैलायबाय ब्लग भिडिअ लोगोफोर हाय गाइसमोन रायजो राजाफोर आंनि इउटुब चेनेलाव गासिबो बरायनाय थाहरबाय गासैखौबो आंनि गुदि गेदेर नायखांग्रिफोरनिफ्रायनो सोलोंथाइ नायलांदो गोबावथारसिम आरोना लोगोफोर आङो इउटुबाव दिनै फैलायबाय इउटुबावहाय फैलायबाय लोगोफोर आङो गोबावथारसिममोन इम्बिसना गैया दिनैसो सोनो हादों आरोना दिनैसो हगारनो मोनसिगोन आङो दिनैहायबो जाहैबाय दिनै सानडे आरोना सोलोंथाइ नायलांबाय थादो भिडिअ आङो ना माय दंफैयो एखेबारे आङो दैलामाव दंफैयो आरोना नै जोंनि न'निहा एखेबारे मोसौ खाफैदोंमोन गाइसमोन नै मोसौ खादोंमोन दैलामायावहाय बहाय कमादावहाय मोसौ खाफैदों फुंनि आरोना लोगोफोर एखेबारे दा आङो ब्लग भिडिअ बानायलायबाय फुंनि गासिबो गोजोन्थों आंनि गुड मर्निं लोगोफोर दिनैनि गासिबो आंनि चेनेलावहाय बरायनाय थाबाय आरोना एखेबारे दिनैथ' दिना थान्दाथार एखेबारे गोजान गोजानबो बेरायनो हाया लोगोफोर बहा बेरायनांगौ जाखो एखेबारे आङो खनसे दिखाजुलियाव थांखांबाय गाइसमोन दिखाजुलियाव थांखांनानै फैबाय आरो खालमासि सरलपारायाव थांबावगोन आं सरलपारायाव थांनानै रायमनायावहाय भिडिअ बानायबावगोन ओमफ्राय आङो रायमनायाव थांदोंमोन रायमनायाव थांनानै भिडिअखौ बानायनो बावदों आरोना लोगोफोर सरलपारानिफ्राय ओरै रायमना सराइबिल थांजोब्बाय जों एखेबारे दिखाजुलि एखेबारे मा होनोलाय आदा मेहेरमोन गामियावबो थांखांबाय जों दिखाजुलि खावब्ला दखानजोंबो थांखांबाय आरोना जों ओरैबायदि दङ सिख्लाफ्रा आरोना गोसोथोनाय दंब्ला सासेसो लाजागौमोन आरोना एखेबारे नै गाइसमोन आंनि दंफाङा देरजोब्बाय आङो दिनैहाय नै गाइसमोन आंनि न' लुनो बरिया गाम्बारि दंसै आरोना नै न'आवनि गोजा आरोना बियो ओरै टप प्लेट गोग्लैयो न'आवनो जोंना गाम्बारि गोजा गोग्लैयो आरोना ओरैबो दङ नै जोंना गाम्बारिया बारि गोजा आरोना गासिबो फारि फारि नायलांबाय था लोगोफोर खालमासि बिल्डिं माबा लुनायसै आरोखि ना आंबो बिल्डिंथ' नङा एखेबारे सिंगामफुरि न' लुनायसै आरोना सेवारि गोनां आरामनो गिदिरनो नै दंफांफोरा ओरैबायदि दङ नै लोगोफोर गाम्बारि एखेबारे जोंनि गोग्लैबाय आरोना लोगोफोर नै सोलोंथाइ नायलांबाय था लोगोफोर एखेबारे दिनैनि भिडिअआवहाय आंनि भिडिअ बेयावनो दोनथ'बाय दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नुनो मोनफिनगोन लोगोफोर बाय लोगोफोर।